दा जाय गभर्नमेन्ट दङ दिल्लीयाव बेजोंनो थाफानानै भट होनांगौ बर' मानसिफ्रा गुबुन हान्जानो भट होनांगौ। दिनै जा मित्रजोटनि एनडिएनि केन्डिडेट दं बिसोरनो भट होखानायानो सा जों BKWSखौ जाफुंसारनायखौ लुबैदोंबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गोसो होसारनानै खेबसे मदद होनानै नायोबासो बियो जोंखौ BKWSखौ जेरै जों लुबैदों ओरैहाय दाफुंनानै जोंखौ मदद खालामो। जातीय जेंनानि थाखाय दस्रा दस्रि राजनिति हान्जानि सार्थखौ गारजोबनांगौ। पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव फैदों। मैया आङो मिमाङाव दंमोन, दिनै सिमेन्ट सापरियाव फैदों। लोगोआव दा जोंहा मिनिस्वर बसुमतारी BKWSनि चिफ आरो जायगानि MLA भुबन पेगु आरो दा चेयारमेन BKWSनि अनिल बसुमतारी, रमिअ पि नार्जारी ITDP चेयारमेन लोगोआव दंजोबोमोन। दा आङो मैया मिमाङावबो नुबोबाय जे बाहाय कंग्रेसनि खुनु सिनसाब गैया, कंग्रेसआ सासेबो देरहानाय नङा, दस्रा दलबो गैया। BJP, AGP आरो गणशक्ति जिथु मित्रजोट आरो जोंनि बर' जातीय आफादफोर, माहारियारि आफादफोर, मिसिं माहारियारि आफादफोर गासिबो ज' लोगो नांनानैनो देरहाहोनो नाजानाय जादों। उद्देश्यआ जोंना बर'फोरनिया BKWSआ जाफुंनांगौ। दाबो भिलेज लिस्टखौ जोङो नटिफाइ खालामनो हायाखै, समष्टि दाफुंनो हायाखै आरो बेखौ खालामजोबनो हायोबा नैबे पन्चायत इलेक्सननि उनावहाय एसेम्बलि इलेक्सन फैनायनि सिगांनो इलेक्सन खुंनायनि बाथ्राखौ चिफ मिनिस्टारा बुंदों। दा बेखौ खालामनो हायोबासो फुल प्लेजेड जों बाजेट मोनगोन आरो डेभेलपमेन्टबो खालामनो हागोन। दा इन्टारिम काउन्सिल हिसाबै BKWSआ बोसोराव 13 कोटि 14 कोटि थाखा मोनगासिनो दं। दा बेखौ जोङो डाबल ट्रिपल एमाउन्टआव लांनांगोन सारा आसामाव डेभेलप खालामनो थाखाय। दा पन्चायतआ जाहैबाय गणतन्त्रनि मोनसे गामि ओनसोलाव सबसे गाहायसिन थाखोआव थानाय मोनसे बयनिफ्रायबो मजबुतसिन मोनसे फसंथान आरो बे स्ट्रं जायोबासो गामिया डेभेलप जायो। जेरैहाय दा पन्चायतनि रला मा जाहैगोन, टेक्स खांगोन बिसोरो हमनानै लादो आरो लामाबो बानायगोन, स्कुल बानायगोन, LP स्कुलफोर, लोगोसे माने हेल्थ सेक्टरावबो बिसोर खामानि मावगोन, एग्रिकालसार सेक्टराव खामानि मावगोन, फिसारिनिफ्राय लानानै गासिबो। लोगोसेनो मा जाहैबाय बे दा भारत सरकारनि जि फ्लेगशिप स्किमफोर PMAY नि न' आसामनि फ्लेगशिप स्किमफोर गासै दा अरुणोदय, CM ट्रिपुल A आरो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान आरो निजुत मयना एडुकेसन डिपार्टमेन्टआ मावो। दा बेबायदि फ्लेगशिप स्किम बहुद दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि नामाव। बेफोर गासैबो पन्चायतनि दारैनो जानो थांगासिनो दं। दा बेवहाय जों जुदि मिसिं अट'नमास काउन्सिल BKWS आरो पन्चायत मोनथामबो जुदि मजबुत जानानै खामानि मावोबा बेवहाय मानसिफोरनि जेंनाफ्रा जोबगोन। ओंखायनो दा जाय गभर्नमेन्ट दङ दिल्लीयाव दिसपुराव बेजोंनो थाफानानै भट होनांगौ। बर' मानसिफ्रा गुबुन हान्जानो भट होनांगौ। दिनै सोरबा कंग्रेसनि जानानै केन्डिडेट गसंदोंनो, दा केन्डिडेट जाबायानो कंग्रेसनो भट होनानै मा जागोन, देरहानाय नङा एक नाम्बार। आरो बोरैबा जुदि सोरबा एक्सिडेन्टेलि देरहानानै थांबा बे कंग्रेस जानानै थानो हानाय नङा। बे मित्रजोटआवनो जइन जानांगोन। बे हिसाबै दिनै जा मित्रजोटनि एनडिएनि केन्डिडेट दं बिसोरनो भट होखानायानो सा जों खेलिमेलि जानो नाङा। जिहेतु जों BKWSखौ जाफुंसारनायखौ लुबैदोंबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गोसो होसारनानै खेबसे मदद होनानै नायोबासो बियो जोंखौ BKWSखौ जेरै जों लुबैदों ओरैहाय दाफुंनानै जोंखौ मदद खालामगोन। दा बे बेलायाव मोनसे जातीय जेंना थाबाय। जों जातीय जेंनानि थाखाय दस्रा दस्रि राजनिति हान्जानि सार्थखौ गारजोबनांगोन। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं।
भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो Physiotherapy कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।